गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दा डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव मोननैसो सुंद' फिल्म बानायगोन। मोनसेनि टाइटेलानो जाहैबाय आंनि थैया हारिनि थाखाय डिभाइड आसाम 50-50 बेथ' जाखागोन। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय UPPL vs BPF बेनि टाइटेला सोलायनोबो हागौ। दा आङो UPPL vs BPF बेनि स्ट'रिखौ आं जाबायदि लिरदो बेखौ आं नोंथांमोननियाव सोंगोन बे बानायजागोन ना जाया, बानायब्ला माबायदि जागोन खोन्थागासिनो दं आङो। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव बानायनांगौ ना बानायनाङा। बिनिफ्राय जोंनि गेजेराव जा दावराव जालांबाय, भुमिकायाथ' रायसिन रायनानै स्रि थाहैबाय। बिनिफ्राय इन्टारटेनमेन्टआथ' मा जाहैखां जेबो मिथिथ'आ। भइस रेकर्ड खालामनानै स्टेटास होना लानानै दा मा जानानै दं आं जेबो मिथिया। फंबायखौ दाखालि बावै आं कल रायलायदोंमोन। बेनिफ्राय माखासेया सोरबाया बिसोरनि सायाव सर्ट स्ट'रि बानायलायलांदो। भुमिका बेनिफ्राय इन्टारटेनमेन्ट बेनिफ्राय बै हिन्जाव आरो सोरनिबा जिउआव जानाय जाथायखौ नाम लायै लायै बेफोरबायदि सर्ट स्ट'रि बानायनो मोना, डाइरेक्ट नाम लायै लायै। जों दिनै फिल्म बानायो, जों गिदिर फिल्म बानायो लाख थाखा गारनानै, थेवब्लाबो जोङो बेनि आगोलाव लिरनानै होयो जोंनि बे स्ट'रिया, जोंनि बे फिल्मनि जाथाया सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोंब्ला जोंखौ अननानै निमाहा हो होननानै जों फिल्मनि सिगाङाव, फिल्माव नाम्बार ओंखारसै ना, नाम्बारखौथ' फराया, नाथाय जोङो थेवब्लाबो लिरनानै होयो जोंनि बे फिल्म बानायनाया सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोंब्ला जोंखौ निमाहा हो होननानै। दिनै जाथाया जाबाय, बेनि उनाव बेखौबो बुंबाथ' गाज्रि मोनगोन, आं नाम लाना बुंला, सर्ट स्ट'रि बानायबावबाय नाम लायै लायै। बिब्दि मोना, बेफोरबायदि गुबुननि नाम लानानै बेफोरबायदि सर्ट स्ट'रि बानायनो मोना। बेनिफ्राय गोबां मानसियानो बेनि गेजेराव कमेन्ट हरदों, मोजां जादों, नाइस जादों। बेनिफ्राय गोबाङा बुजिदों मालायनि लाइफआव बेफोरबायदि बानायनो मोना, नोंसोर मा खालामदो, नोंसोर मा मजाक उरायदो। जाय बुजिनानै लिरदो बिसोरो गाज्रि लिरदों, मोना, मानो नोंसोर बेफोरबायदि खालामदो, मोना, मा होननानै बुजायनो। जाथाय जानायनि उनाव सर्ट स्ट'रि नाम लायै लायै आं रायनो सानाखै, मोना, आं मोना होननानै बुंदों। जियानो जा UPPL vs BPF बे दा जाबाय थानाय स्ट'रि, रियेल स्ट'रि, बेवहाय साथामल' मानसि जागोन। सानै हिन्जाव, न'खरसेनि, बेनिफ्राय सासेनि हौवा। बे ओरैबायदि रियेल स्ट'रि जागोन, 10 मिनिटसो ओंखारगोन, 10-12 मिनिटसो, ओरैबायदि रियेल स्ट'रि जागोन, बेयाव बुलायनायबो जागोन सानै हिन्जावा। बेनि डायलगा गासैबो रियेल जाजोबगोन। न'खरसेया UPPLनि, न'खरसेया BPFनि। रियेल। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा मा बुङो, नोंसोर 17 बोसोराव मा मावखो? न'से लाङा, नोंसोर 17 बोसोराव मा मावबोनाय? न'सेया बुंगोन नोंसोरो 3 बोसोराव मा मावखो? दा जोंनि थासारिया जाबायदि सोलिदो बेखौनो लानानै माने आं ओरैबायदि मोजां लिरदो, मानसिफोरासो गाज्रि मोनगोन नामा। बेनिफ्राय बिसोर बेफोरबायदि नांलाय खमलाय जानायनि गेजेराव हौवाया मोनफैगोन, हौवाया ओरैबायदि बुगोन सानैखौबो, बुनानै हौवाया बिराद मोजां बुजायगोन, ओरैबायदि मोजां बुजायगोन बिसोर सानैखौ। मानो होनब्ला जोंनि गामि एरियायाव जायो, पार्टिखौ लानानै नायनो हालाया, सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैयो, सोरनियावबा बायदिसिना, बै गामि एरियानि जाथायखौ लानानै। बेनिफ्राय गिदिर गोलावफोरा मा, दिनै गिदिर गोलावफोरा सायावसो नांलायनोबो हागौ, नाथाय सिङाव लोगोबो जानो हायो, बेखौथ' मिथिया। नाथाय गामि एरियायाव ओरैबायदि जायो, बेखौ लानानै आं ओरैबायदि मोनसे सर्ट स्ट'रि लिरदो, बिराद मोजां आरो आंनि बायदिब्ला मोजां जादों, माने कमेडिबो, इन्जय, इन्टारेस्टबो जागोन बे माने माबाया सर्ट स्ट'रिया, बिराद मोजां जागोन आरो रियेल डायलग, बेवहाय मोनसेबो फेक गैया। जों ससियेल मिडियायाव जा नुदों दैदेनगिरि लिडारफोरनि
बे बै हिनजाव सानैया बे बाथ्राखौ इउज खालामगोन रियेल मानसिफोरासो गाज्रि मोनगोन नामा मानो होनबा रियेल खा बे बेनिफ्राय गाज्रि मोननांगौथ' जेबो गैया मानो होनबा दा फैला एमसिएलए मा देखायदो फैला एमसिएलए फिल्मखौ जाय नायदो बिसोर मिथिगौ बेफोरबायदि देखायनो हादोंबा आंबोथ' बेखौ बानायनो हागोन आं सानदों आरो ना नायनि आं लिरखाबाय अलरेडि जास्ट शुटिंल' जानांगौ डिसेम्बराव बेनिफ्राय हगारनांगौ बेनिफ्राय जों गामियाव फैला एमसिएलएजों लोगोसे मानो होनबा गामिनि मानसिफोरनो देखायनांगौ बे फिल्मखौ फैला एमसिएलए माबायदि बानायदों हिनजावफोरनि सायाव हिनजावफोरा माबायदि माखासे थिकादारजों थाफानाय बा थिकादारजों थाफाग्रा पिएफोरा माबायदि ओरैबायदि काहानि बानायदो बेथ' बे जाबायदि बानायदो अब्लाथ' आंनावबो जेबो प्रब्लेम गैया बेनिखायनो बे फिल्मखौ माने गामि एरियायाव देखायनोबो गोनांथि जानानै दङ मोनथिदो आरो बे फिल्मखौ मा उद्देश्य लानानै लिरदो बेखौबो साननो गोनां मोनसेथिं पजिटिभ सानोब्ला पजिटिभ मोनसेथिं नेगेटिभ सानोब्ला एसे माने मा उद्देश्य लानानै लिरदो बे फिल्मखौ माखासे बुस्थु गोबां दङ बेवहाय माखासेया माने नेगेटिभ सानोब्ला एसे बोरैबा मोनो माखासेया पजिटिभ सानोब्ला थिगानो बिब्दिबो मोनो बेनिखायनो बे फिल्मखौ जोंनि गामियाव देखायनायजों लोगोसे बेवहाय आर्टिस्टबो लाबोगोन जोङो डिसेम्बराव आर्टिस्टफोरबो लाबोगोन बेनिफ्राय गामिनि जों नायगोन जेसेबां खाथि खालानि मानसिफोरा फैयो मानो होनोब्ला जोंनि गामियाव आर्टिस्टफोरबो दिनैसिम फैफेराखै बेनिखायनो मोजां मोजां आर्टिस्ट सानैसो मोजां बाथ्रा बुंग्रा बेफोरबायदिखौ लाना फैनानै फिल्मजों लोगोसे फैला एमसिएलएखौ देखायगोन जोंनि गामियाव नायनि आं बेखौ बानायगोन आं खिन्थु बानायथारगोन आं बेवहायथ' जेबो गोरोन्थि जानाय मानो होनोब्ला रियेल स्ट'रिखौसो बानायगोन नङा होनब्ला अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द